Tindong Antaibaरि गामिनि जानानै आं बुंदों खोथाखौ थारमाने जों मैया बेखौ सानाव नुदोंमोन मैदेरखौ हाजोनिफ्राय ओंखारबोनाय नुदोंमोन जोङो नुनानै 7थासो 8थासो बाजियाव ओंखारबोदों बे मैदेरा बेनिफ्राय मैदेरखौ जों उनाव नुफैनाय जायाखै हाग्राबारियावसो थाबाय थानायनि लोगोसे बे जाथाय जाग्रा मानसियाबो थारमाने मैदेरखौ नुवालासिनो मोनानि 6टा बाजियाव बे फैनानै मैदेरा बोरै होसोबोखो बे मैदेरजों सौदावनानै बेयाव बुथारजाबाय होननानै जों मिथिदों अखानायै जोङो 6टा 7टा बाजियावसो जों थारमाने बे डेड बडिखौ नुनाय जादों आरोखि नङाबा जों हराव बेखौ नुवाखिसै मिथियाखिसै फुंनि 7टा बाजियावसो जों नुनाय जादों बे डेड बडिखौ मैदेरजों बुथारजानायखौ मागोन रामसियारि आबाराम बसुमतारी बिथाङा न'खराव मा खामानि मावना जायोमोन न'खराव बिथाङा माबा खेथि मावोमोन खेथि मावनाय गेजेराव बे माइ हानानै फैनाय समावनो थारमाने बेबायदि जाथाया जादों आरो माइ हायोमोन बे माइ हायो सरकारनिफ्राय राहा मोनब्लाथ' जा मोजांमोन दा सरकाराथ' जोंनो राहा होथ'वाखै दा जोङो लुबैदोंमोन जाहाथे जों मैदेरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बा मैदेरनिफ्राय जों बासिना थानो हायो बेफोरबायदि जों जाथायखौ जों लुबैदोंमोन आरोखि दा सरकारा मा बेबस्था लायो बेखौ जोंनो मोनबा मोजांमोन आरोखि बहुत माने गरिब मानसि बेबायदिनो हाजिरा खामला मावना जायो माइ हाबथिंलाबायो बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला जोंहा बहुत मोजां जायो आरोखि बेखिनि अनसुंथाइखौ जों लुबैनानै दङ आरोखि आरो लुबैथारदों आरो जों मोनथारनांगोन न'खराव बिथाङा हिन्जाव दङ फिसाज्ला सासे दं ओमफ्राय बिहामजो दं आरो फिसौ 7 फिसौ बिथांनि न'खरनि परियाला गासै 7 जन 8 जनानो जायो गासै परियाल